pore bo hai hai tui du si thang bine ko tui du si program kaine kai tham tong hobo ni sini MLA bai enke asuk jora na yang kok saya kok kaisa muitonar di এক নাম্বার হঙ্গে আংনর অন্য ও কক হিসানো মতো जों MLA পাথানার জমা দিয়া দङ आमफ्राय CM दङ आं दङ नरकनो जों कग्रुगु जे नरक बुमाबु फाकरि हायजों लेकेबो नायफेने करै सिनि कक सानाय करै सिनि MLA बो करै MDC बो करै नि खाखै दङरो नरक तावानालि जों दङ नरकनो जों कग्रै गलाम थांगो जों थरक थामनो नायनाय नरकनो नरकनो जों सुबानाय नरक तावानालि उ लामानि कक साका नरक इ नांमानि न लामानि कक उ लामा तामनि बागै ख्लायमेया आबरक हिनांगो सिनि CM सार बसाय खानारथुन आं साना नायमानि के हायसे जों खायरि आंनिया लामा खायरिनाय जरा किसा नांनाय आबो सिनि CM साहेब सावा आं साना नायमाके हायसे नरकनो नरक हनिमोन जों तामो मान खातिफ्रा म थाखाय ताबो सुजरा जों बिधान सभाव तिफ्रा म थाना बदलायका जों MLA नामालि एडिसिओ तिफ्रा म थाखायका ताबो सुजरा जों लामा कायसे सिमाय एके जों तामनि बगि तिफ्रा म थाव तंनाय একটা কক নরং মইতনারি দি বুবাগ্রানি কক आं आबनो बार मासाव बुबाग्रा सावो थैयै थांनाय निजिनि बागै मुंसा खाया तफान तिप्रासारनि बागै ओ खेपो ओ जराव मुंसा रिलांनायनि ताबो खामानि अबनो पुइतनारि मुंसा ताबो खलाय कलां थांनायनि बुबाग्रा मुक्ति खिगलाई खरंग चिरगई अपने लिए नहीं अपना तिप्रासा के लिए कुछ ना कुछ दे के जाऊंगा नहीं बो चिरगी सामने अबनो पुइतनारि আর जोंनो बाहायनो पुइतना जोंनोबो पुइतनारि अबाहाय तिप्रासारकनो सातकनानि बा तिप्रासारकनि थिनांगो भबिष्यत जों जालांथों तिप्रासारक बयनि गोबां पार्टी फायगा बाक्सा पार्टी खाय मखां थनुगि मालिया लाखि नमानि थांगा कक सुफुंगि मालिया जों अबाहाय एडिसि ओनसोलनि तिप्रा मथा पार्टीनि MLA रगंथुन 13 जना MLA रगंथुन जों अबाहाय सामुं खाया जे सामुं बाय जों दफाबाय छी हामिया सिनें मुं फनुग जानाय जों महाराजानि नेतृत्वे अबाहाय सामुं खाया ताकुते बकुसं जोंनो पुइतो जाति ताकुते बकुसं नरकनि बागैनो जों सामुं ताङै दङ आर बुबाग्रा जोंनो फियगनानि बागैनो सामुं ताङै दङ ताकुते बकुसं तै बिसि जरा चालिया दाक्तिनि जों मुंसा चिनि तिप्रासारक चिनि मानथाय चिनि कन्स्टिट्यूशन सल्यूशन चिनि अधिकार सुरक्षा खायनायनि बागै कायसा लामा चिनि गामदारा ताबो दगार बुइ दङ ताकुते बकुसं आबनो नरक पुइतो जाति Senior CM साहेब दङ जोंनि MLA साहेब दं बाय मनिहार दङ आं दङ जों एके मिश्रे बाय जखन कक सावो जोंनि तिप्रासारक न थांनायनि बागै जों जखन कक सालायफोरो जों जतन दङ आफ्रो महाराजा सावो तिप्रासारकनो फियगनो नांनाय तिप्रासारकनो अधिकार सुरक्षा नांनाय तिप्रासारक ग्रेटर तिप्रालेण्ड याकारिया तिप्रालेण्डनि सामुंनो याकारिया तिप्रासारकनि थैया दङाबो ताको के बुकुसं पुइतो जादि आबनि बागैनो आं बेसि कक साया सिनि मानथाय अधिकार अबरनो सुरक्षा जों मानथाय दङै सासे खाय रिजागिया बिल पास खायै जों साजागो एडिसुआ बिल पास खायगा हंके विधानसभा बिल पास संखांके चिनि गवर्नर साइन लिखा हंके आ बिल रो पासंगो आ बिल सामुं तांजागो चिनि तिप्रासारकनि बागै हिंके विधानसभा बिल पास संखा एडिसुआ पास संखा गवर्नर साइन संखा तब बोलछि
तावनि बागि रिजागि आं अबनिनि जवाब चिनि ताबुक जों पाल पाल खामारिनाय काकुक तेबुक जों ओ जवाब साननाय केबुकलै ताबुक एकमात्र बुबुआग्रानि दल तिप्रा मथा आबनि जवाब सानाय दङ जों जवाब सानाय दङ सब 28 मार्च 2020 9টা डिपार्टमेंट टीटी एडिशन फुल लिया फाररिदि बरना तेबु एम्पावर दिनै विधानसभा बिल पास होजाक गवर्नर साइन होजाक ताबो पर्यन्त चिनि थानि मुंसा रहरिया तावनि बागै डिस्क्रिमिनेशन माखाय एडिशन पुलिस नानानि बिल पास होजाक गवर्नर साइन होजाक ताबो पर्यन्त नानानि बागै चुनु रां रहरिया तावनि बागै बीसी इलेक्शन खालामनानै जरा पाइ थाङा 2021 ताबो पर्यन्त कोभिड नि बुंगै बाय चन नाहारि आखाइ चन थङै तनो कोभिड कोरोना फायो कोरोना नि नाइमिया विधानसभा पाइखा निनी बाय इलेक्शन पाइखा तिप्रासारनि विलेज कमिटी नि इलेक्शन जय जागाव डेभलपमेंट सामुंनाय जय जागाव रेगा तां सामुं ताङै तिप्रासाराव रांमानाय माजरे अ जागा से तिप्रासाराव नके रेशियल डिस्क्रिमिनेशन खाइtung अबनि बिरुद्धिनि जों कक साइtung ताकुते बुकुक जों राज्यपाल बाहायनो राज्यपाल बाहायमोन जों कक सागा चिनि एमएलए रक्ताबो कक साइtung बुबाग्रा सेन्ट्रल कक साइtung दाक्तिनो नरग अबनि बाहान बथैमानाय ताकिसा नासिंदि ताकुते बुकुक जों बाहायनो चिनि एडिसि बाहायनो तिप्रासारकनि बागै ककमा काहाम थिनाङो ओ तालसानि बिसिङनो जों ककमा गोबां मा काहाम तुबै दं ताकुते बुकुक जों आसु कक साइनो जतनो काहाम दंदि